साइनसिखालि बसा बमाके चिरेने आमाय नी आंखे खरांबा आं दिनै एले देफायगा आंखे खरांबा हा गोबां निं रां रि नांनाय खाना आमाय दिनै आंनिने बरां रिखे सुफिनमा दिनै दे आनि हागा जाव गुफुर रां रि क्रेब जादि दं निं नाजिके नांजावदो आमाय सिला बमा चिबखाने मो सिनांनि आफा बसा अले निं चिबखाने निं नाजिके नांजावदो फिनसिमां चिरां आमाय बमा चिरेने दे आफानिया दे आं मो सिनांजावया निं आं चिबालायले ब्लायना बसा चिबखाने ब्लाय मा आमाय बमा आफा निं दिनै हरहा आंजों बावसि थु हर जाखा सामागिनजों थुखाने हगजेर जाहि बमा बसाखि मसारेने आफा आं दे जिलिं मामु लाबुरि सांग क्लास मासि बसा लाबुरि खाने बमा नाखलायखा जि गेजेर लिंखा गेजेर थुथाना लुसिं हाखाने बसा गमां खाने बमाके नाखलायबा बावहि थामसिबो बायगु खामने सिखाबो मुसिबिरिंया दं लाखाने अले निं केसा दं हि बसाखे मसाफिन बोरेने आफा आं दे जि गां खामो क्लास मासि लाबुरि सांग बसा अले निं लाबुरि गुखाने अले निं गेजेर लिंखा गेजेर थुथेना लुसिं बुखाने बसा गोबां निं थामसि बायगु खाने बमाके जखाने आमाय निं लाना जाबाखौ गिबिरलाय जिलिं माचिबानि लाबुरिखा थुथेना अले लुसिं मानसे लाबुन सानिबा आंखे निं एले दि लुसिं हे थुथाननि रि किसि जारारखा बेदि थुमाखो बेदि मुद्रि फायमाखो अदे बमा चिबखाने आफा निंला हरसे एले थुथान बिसना रि किसि जाबानि निं एले थामसि बायगुदो आंला निंखे मायथाय खरांबा एले निं जालाबा हगजेर निं गराबा बायजाबा स्टिबा खिबा थुथान बिसना रि किसि जाबा आफा ग्रावमासि खाना एबो मुलुखा बमालाय माया साव सिरि फैया बसा बमानि ग्रावखे खाना हि गोबांनि इमोशनेल जालांलाखाने अदे बमाके माब साइन लाखाने लुगुराव एबो खारमिन के खाना हि निसिनादि बुजिखा आं चियाखा निसिबलाय खाला आनि कमेन्ट हा चिया खाला हामनांगौ स दिनैनि खारमिन एलिसिनिं जुथाय